खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। बर' हारिखौ फोथांनो गोख्रों जांख्रिखांदों बर' आइजोफ्रा। बर' आइजोफोरनि मोनसे गोख्रोङै जांख्रिखांनाय। बर' हौवाजों गुबुन हारिनि हिन्जावफ्रा हाबा जानानै दख'ना गानैनि आरो बर' राव रायज्लायनि बर' आइजोफ्रा गोख्रोङै बिग्रायखांदों। बैसोर बायदि मानसिफोरनि थाखायनो बर' बिजोंनि सरकारि फरायसालिफ्रा थैलांनो हमबाय। बे बिग्रायखांग्रा आइजोफ्रानो जाबाय लखिमपुर जिल्लानि तितुकियाल गामिनि आइजोफोर। बिथांमोना खौसे गोख्रों सांग्रांथि लाबोनो हाबाफारि लानाया समाजारि बिजोङाव बयनिबो बरायनाय मोननो हादों। 700निबो बांसिन लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। क'क्राझार हाब्रुबारियाव थानाय इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय मावख' खुंफुंनाय ग्रेन्ड जयनिं हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लानि 700निबो बांसिन लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैबाय। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा बाहागो लाना जइन जानो फैनाय गासै लाइमोनफोरखौ दुंब्रुदै बरायदों। लकसभा बिसायख'थिनि खाथि समावनो होस्रांदों। हादान सिफायना रायजो जानाय बर'फोरखौ होस्रांदों। बिटिआरआवनो बर'फ्रा सरकारजों गले गले होस्रांजादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामिनि सुबुंफ्रा सरकारजों न' बां सिफाय जानायनि उनाव रायजो राजाफ्रा प्रमद बर' सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। मोनसे समनि हाग्रामा महिलारनि आगदा आखाइ चन्दन ब्रह्मआ थाबैनो इउपिपिएल दोलोआव जइन जासिगोन। बिएलटिनि दैदेनगिरि, आसामनि बारग' मन्त्रि, बिपिएफनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि चन्दन ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो बिपिएफ दोलोजों जेबो लोब्बा गैलामोन। बे समाव बिथांनि खौराङा खौरां बिजोङाव फैदों। सुलुंनि बायदिब्ला चन्दन ब्रह्मआ थाबैनो इउपिपिएल दोलोआव जइन जासिगोन। मख'नो गोनांदि फैगौ 8 एप्रिलाव चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव जइन जासिगोन होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा मैया खौरां बिजोङाव फैनानै माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिदों। रायजो राजाखौ गारनानै रावबो राजनिति खालामनो हाया। बेखायनो आइ आफा रायजो राजाया जेखौ हास्थायो लुबैयो बेखौसो थांखि लानाया मोजां। माखासे समनि उनाव गेबेङै माखासे बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो फोरमायगोन। बेफोर बाथ्राखौ बुंथिदों चन्दन ब्रह्म बिथाङा। बिपिएफनि आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 60नि बांसिन बिपिएफआव जइन जाफैदों। चिरां जिल्लानि फारागभुटान सिमना आम्बारि गामिनि गेवलां फोथाराव मिरु बिपिएफ लाइमोन गांखं लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो डिजिपिनि आफादगिरि पारमिनास नार्जारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 60निबो बांसिन जइन जाफैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि बारजाबिलाव बिक्रम दैमारनि रायजो राजाफोरजों सावराय मेल जुथुमदों। गसाइगावनि बारजाबिलाव अल बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारनि रायजो राजाफोरजों सावराय मेल खुंदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ भारत सरकारा मावफुंनो हानाय नंलिया होनना भारत सरकारनिफ्राय हरनाय मोनसे लिरबिदांखौ लानानै सावराय मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरखौ भारत सरकारा मावफुंनो हाला होननानै लाइजाम हरखाबाय होननानै बिक्रम दैमारिया बेबायदि रोखा बुंथियो। लकसभा बिसायख'थि जोबनायनि उनावनो खाम्फा बरग'यारिया इउपिपिएल दोलोआव हाबफैसिगोन होननानै बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारी बिथाङा। गसाइगावनि अन्थाइबारियाव लकसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। चिरां जिल्लायाव बिपिएफ दोलोआ थाबैनो जोबनायनि लामायाव। लकसभा बिसायख'थिया जोबनायनि उनावनो खाम्फा बरग'यारि आरो चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव हाबफैसिगोन होननानै रोखायै बुंथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।